खुलुमबाय असमराय 24 स्टुडियाव आं जिमि बर' आरो बे समाव मोनसे गेदेर रादाब लानानै फैदों गसाइगावनिफ्राय गसाइगावआव हाथियार हमनो हादों आरो हाथियारजों लोगोसे सानै सुबुंखौ खानो हादों हाथियार हमनायजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों बे गसाइगावनि चौधुरी घाटावहाय हमनो हादों आखाइजों बानायनाय सिलाइ आरो बे समाव जोङो आबुङै फोरमायनो लादों गसाइगावनि चौधुरी घाटाव हाथियार हमदों आरो हाथियारजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों गंसे फिसा न'निफ्राय बोखांनो हायो हाथियारखौ थालिर बागान नेग्रा गंसे बैसां न'निफ्राय आखाइजों बानायनाय सिलाइ बोखांनो हादों गसाइगाव सराइबिल पुलिस थाना आरो रायमना हायुङारि हाग्रामा चौधुरी घाटनिफ्राय सिलाइ बोखांनो हादों आरो खाजानाय सानै सुबुंफोरखौ राजा मुंनि सासे सुबुंनि थालिर बागानाव गार्ड महरै खामानि मावबाय थानाय होननानै मिथिनो मोननाय जादों गसाइगावनि चौधुरी घाटाव सिलाइ बोखांनो हादों आरो लोगोसे सानै सुबुंखौ खादों पुलिसआ गंसे फिसा न'निफ्राय बोखांनो हायो हाथियारखौ थालिर बागान नेग्रा गंसे बैसां न'निफ्राय खानो हादों सानै सुबुंखौ आरो बे गसाइगाव सराइबिल पुलिसआ थाना आरो रायमना हायुङारि हाग्रामा चौधुरी घाटनिफ्राय सिलाइ बोखांनो हायो नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं बे नुथायखौ थालिर बागान नेग्रा गंसे बैसां न'निफ्राय हमनो हादों सिलाइखौ आरो बेजों लोगोसे सानै सुबुंखौ खानो हादों पुलिसआ आरो खाजानाय सानै सुबुङा जादों राजा मुंनि सासे सुबुंनि थालिर बागानाव गार्ड महरै खामानि मावबाय थानाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो खाजानाय सानै सुबुङा निपुन नार्जारी आरो बृन्दा नार्जारी होननानै मिथिनो मोननाय जादों आरो सानै सुबुङा गावसोर हाथियारखौ दोनाखै होननानै दाबि खालामदों आरो गुबुन सोरबासो दोनदों जानांगौ होननानै फोरमायदों मिथिहोदों एसडिपिअ मन्टुराम बरा बिथाङा आरो गसाइगावनि चौधुरी घाटाव हाथियारजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों गंसे फिसा न'निफ्राय बोखांनो हायो हाथियारखौ थालिर बागान नेग्रा गंसे बैसां न'निफ्राय आखाइजों बानायनाय बे सिलाइखौ बोखांनो हादों आरो गसाइगाव सराइबिल पुलिस थाना आरो रायमना हायुङारि हाग्रामा चौधुरी घाटनिफ्राय सिलाइखौ बोखांनो हायो आरो सानै सुबुंखौ खादों आरो बे सानै सुबुङा राजा मुंनि सासे सुबुंनि थालिर बागानाव गार्ड महरै खामानि मावबाय थानाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बे खाजानाय सानै सुबुङानो जादों निपुन नार्जारी आरो बृन्दा नार्जारी आरो बे हाथियारफोरखौ बिसोर सानै खाजानाय सुबुङा दोनाखै होननानै बिथांमोना दाबि खालामदों आरो बे हाथियारखौ सोरबा सुबुङासो दोनदों होननानै फोरमायदों होननानै एसडिपिअ मन्टुराम बराया बिथाङा मिथिहोदों পুলিচ আৰু এছএছবিৰ তৰফৰ পৰা এটা খবৰ আছিলে যে বাগানৰ ভিতৰত এটা আৰ্মছ এটা লুকুৱাই ৰাখিছে সেই অনুসৰি আমি এছএছবিৰ লগত আহিলোঁ আহি এইটো চৌধুৰী ঘাটৰ এখন কলা বাগান আছে ৰাজা নাৰ্জাৰী সেই কলা বাগানত যিটো টঙি বুলি কয় যিটো মানুহ ওপৰত উঠি থাকে যে তাত চালোঁ চাই পেলাই এটা হেণ্ডমেড আৰ্মছ এটা পাইছোঁ আৰু দুজন মানুহ আমি মানে আটক কৰিছোঁ কি নাম মানুহজন এজন হ'ল বৃন্দা নাৰ্জাৰী এজন হ'ল ৰিপুন নাৰ্জাৰী ইহঁতে কিয় থাকে ইয়াতে তেওঁলোক ইয়াত চকীদাৰ কৰে মানে ডেইলি পাৰ নাইট 300 টকা কৰি মানে হাজিৰা পায় কিয় ৰাখিছে আৰ্মছটো এতিয়া তেওঁলোকে কৈছে যে আৰ্মছটো বেলেগে ৰাখি গৈছে তেওঁলোকৰ নহয় বুলি কৈছে এতিয়া পৰৱৰ্তী তদন্ততহে আমি ক'ব পাৰিম যে একচুৱেলি আৰ্মছটো কোনে ৰাখিছে তেওঁলোকৰ নে বেলেগৰ কিবা গুলি চুলিটো পোৱা নাই বুলি কোৱা নাই এইটো আমাৰ পুলিচ আৰু এছএছবিৰ তৰফৰ পৰা এটা খবৰ আছিলে যে বাগানৰ ভিতৰত এটা আৰ্মছ এটা লুকুৱাই ৰাখিছে সেই অনুসৰি আমি এছএছবিৰ লগত আহিলোঁ আহি এইটো চৌধুৰী ঘাটৰ এখন কলা বাগান আছে ৰাজা নাৰ্জাৰী সেই কলা বাগানত যিটো টঙি বুলি কয় যিটো মানুহ ওপৰত উঠি থাকে যে তাত চালোঁ চাই পেলাই এটা হেণ্ডমেড আৰ্মছ এটা পাইছোঁ আৰু দুজন মানুহ আমি মানে আটক কৰিছোঁ কি নাম মানুহজন এজন হ'ল বৃন্দা নাৰ্জাৰী এজন হ'ল ৰিপুন নাৰ্জাৰী ইহঁতে কিয় থাকে ইয়াতে তেওঁলোক ইয়াত চকীদাৰ কৰে মানে ডেইলি পাৰ নাইট 300 টকা কৰি মানে হাজিৰা পায় কিয় ৰাখিছে আৰ্মছটো এতিয়া তেওঁলোকে কৈছে যে আৰ্মছটো বেলেগে ৰাখি গৈছে তেওঁলোকৰ নহয় বুলি কৈছে এতিয়া পৰৱৰ্তী তদন্ততহে আমি ক'ব পাৰিম যে একচুৱেলি আৰ্মছটো কোনে ৰাখিছে তেওঁলোকৰ নে বেলেগৰ কিবা গুলি চুলিটো পোৱা নাই